लामाया हाग्राबारिसो जंगलबारि फोथारबारि माइया ओंखारजोबथारबाय मोनजोबसै। वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर जोंहा मेथाइ जाहैनो थाबायगासिनो दं। गाबला बिमा गैयैनि गाबदों गथ'आ सासे बाजानानै सिरिथार मे गथ'फोर गोनांजों मा जायो। जंगलबारि नुखायोना लामाखौ बेलासि मोनाबिलि जाबाय आरो 4टा बारबाय। जंगलबारि ओरै फोथारबारि माइबारि जोब आरोना बिथिं माइबारि गेजेराव बावरा बिफां दं फांसे ओरैबो माइबारि फुरा माइबारि जोब सिरि थाबाय नै बिमा गैयिनि गाबनाया दहाय आजा गाबगाबाय नोङो बै न'आव नैबे न' नुहुरनायावनो मेथाइ जाहैगोन आरोना थांनांगौ। नै लोगोफोर दखान मोनफैबाय जोंहा न'आव होनायसै आरोना न'आव होनाय दखान मिल दङ दखान दङ मिलानो ओरै साहाना ओरैहाय मेथाइ दखान आं सिङाव खेबहैला लोगोफोर लाजियो आं सिंबोनानै मासि मोजां थायदों बे बानलु गुफुरा नायनाय फुरहाबलायनाय जानो आन्था बायनाङा फांनैबो फुरहाबलायनाय थायखादों। मेथाइ लाबाय लोगोफोर 50 थाखानि लाबाय बारा बुरजानि लायासै मेथाइयानो बारा मोजां गैयाना जाबायबो बिस्कुट जाबाय ना बाबा जाबाय मेथाइ जाबाय आदि दग्ला नै दाउब' र' बाबा दल था नै सिनायगोना सिनायाखै नै लोगोफोर नै हादि दग्ला जायलाय हादि दग्ला आरामसे बानानै दं माइबारियाव बिरबाय नै हादि दग्ला बाबा दल' थाथ' र' बे नै जा आबौआ एन्जर सावदों रुइ आबौआ नायनाय आबौआ एन्जर सावदों एन्जर आबौ आबौआ दहाय जों माइबारियाव मोननाय एन्जरखौ सावबाय नै बाबा माइबारियाव मोननाय एन्जरखौ